लोगोफोर आंनि बे आलु बर' इउटुब चेनेला गासैखौबो फिन फरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय ओंखाम ओंख्रि संनाय लोगोफोर। स' बिदिब्ला आङो ओंखाम ओंख्रि संबाय थानोसै। नोंसोर आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। संनोसै लोगोफोर, बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ नायबाय थादो। आङो बयलार बेदर एवनो नागिरदों। आलासि फैदों जोंहा थाव सेरबाय। दायो आं संबाय थानोसै लोगोफोर। बेखौ माजों जागोन मिथिबाय? जोगोनार, आलु। बयलार भाजी, बयलार बेदर आलासि फैदों। दायो होनोसै। हालदै होनोबा तर मस्ला मस्लि होबाय। दायो आलु होनोसै ओमफ्राय जोगोनार। संख्रै बानलु मस्ला मस्लि होबाय। जोगोनार आलु। मैद्रु संदों लाइजों लाफा। खोबनोसै। लोगोफोर आं खुरबाय नै साबा। ओंख्रियाबो मोनबाय, राननोसै। ओंखाम जानोसै। दायो जानोसै लोगोफोर।